Second जोंनिया जाहैबाय 1 नं नैबे सेकेन्ड आरो ना दुखुनांथाव देग्लाय थारमाने नायनायाबो खम जाबाय नायनाया खम जायाखै कमिटिया देग्लाय लाखिलायाखै बे इलेक्शनानो थियेटारखौ बिराद गाज्रि प्रभाब खोख्लैबाय थारमाने जेननाय देरहानायथ' थाखायो दा गामिजों गामि थारमाने देरहानायजों जेननायजों नायलायनो हालायलायाखै दाबो फेस टु फेस मोजां जालायाखै नालाय Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर बहुत गोबाव सिगांनिफ्रायनो आंनि माने कमेन्टआव मोनसे कमेन्ट बार फैयो आरो ना फैयोमोन होनना बुंनांसिगोन दा जे क्वालिटि चेन्ज खालाम किन्तु गोबां प्रब्लेमनि थाखाय बिनिखाय माने आं क्वालिटिखौ चेन्ज खालामनो हायाखैमोन आरो ना मबाइलनिखौ दा लोगोफोर दिनै फाइनालि आफ्टर 5 years नासिन आरो ना बहुत लेट जाबाय आंनो लोगोफोर क्वालिटि सोलायिया थ' मोनसे मबाइलजोंनो बिराद गोबाव भिडिअ बनायबाय लोगोफोर आङो लोगोफोर फाइनालि मोनसे सारप्राइज गोरबो खुंगुर फेमिलिफोरनिसिम दिनैनिफ्राय नोंथांमोना बेलेग क्वालिटि इउनिक क्वालिटि माने नुसिगोन आरो ना माने इउनिक माने जिखि जाया आं मोनसे लोगोफोर मबाइल लाबाय थ' बेनो जाबाय लोगोफोर नै बिसेस iPhone 15 थ' लोगोफोर बेखौ लानाय जाबाय आरो ना थ' नोंथांमोननि गोबां खावलायनाय बेजों लोगोसे आरो आंनिबो थाखाय मोजां नङा होमबा जिखि जाया सिकिउरिटिनि थाखाय मोजां बेजों लोगोसे क्वालिटि माने गासिनि थाखाय टप नट्स दासान्दि iPhone 15 थ' माने आं टपखौ लानो हायासै जेबायदि प्र' नङाबा 16 नङाबा 17 बिदि लानो हायासै मानोना बाजेटनि बहुत इसु दङ माने बाजेटनि इसु मेनलि ना थ' बेनिखाय iPhone 15खौनो एसे लानाय जाबाय आरो ना थ' लोगोफोर दिनैनिफ्राय नोंथांमोना बे मबाइलजों गासिबो ब्लगफोरखौनो लोगोफोर नोंथांमोना नुसिगोन आरो ना थ' आं भेरि एक्साइटेड होनना बुंनांसिगोन दा बहुत लेट जाबाय जोंनि लोगोफोराथ' आंनि साबसक्राइबार नोंथांमोनानो लाजोबखाबाय जानांगौ बेफोर मबाइलखौ नङा होमबा थ' iPhone 15 थ' दिनैनिफ्राय नोंथांमोना नैबे मबाइलनिफ्राय आंनि भिडिअ क्वालिटिखौ माने नुसिगोन आरो ना थ' लोगोफोर नायनो ना बेनि क्वालिटिखौ 1 2 3 go तेनट्रे लोगोफोर नै दिस क्वालिटि अफ iPhone 15 नैबे 4K 60 fps नि मोनसे भिडिअ फ्रन्ट केमेरानि दै आरो उननियाथ' बारा मोजांखा मिथिखायो नङा होमबा होमबाबो नैबे फ्रन्ट केमेरा आरो ना थ' लोगोफोर दिनैनिफ्राय बेबायदि क्वालिटि नुसिगोन आरो ना थ' बोरै नानो क्वालिटिखौ चेक इट आउट नै थ' आङो उन केमेरा देखायगासिनो र' बुङो ना बहुत स्पिड आरो बे क्वालिटि सोलायनायाव आंखौ बहुत हेफाजाब होदों जाहाथे बिमा आयै बथले आइखौ एसे देखायनो र' मा खालाम दुगैदों नामा दुगैद' बिराद हिबोदो आरो बिमाया 10,000 फैसा होदो आरो ना मबाइल बायनायाव एक्सट्रा आइनिफ्राय 10,000 मोनदो थ' बेनिखायनो थेंक इउ स' माच आइ फैसा होनोबा माने मबाइल लानो हानाय नङामोन मानोना बाजेटआ बिराद ग्रोबखा आंनिया थ' 10,000 बहुत हेल्प नङा होमबा मोनसे मबाइल बायनायाव जा बिमाया नै मलेथ्रा आरो आं क्वालिटिखौ चेक खालामदो बोरै नुदों लोगोफोर ना थिगानो ना आरो नैबे खोमसि खाज जागाया ल' लाइट होमबाबो मोजां फैयो आरोना क्लियारिटिया थौ लेट्स गो ओमफ्राय आं आइनोबो माने मोनसे iPhone फिसा होनायदों आरो खम दामि iPhone आरो ना जिखिजाया न'खराव जा आइदा आंदोल'सो ना मबाइल सालायग्राया थ' जिखिजाया iPhone XR नङाबा iPhone XS नङाबा iPhone 11 होनसै ना नायनोसै नङा नायबाय था होगोन माने एसे माबा आरो ना जाहाथे आइफन मोजाङै माबा जायो मबाइल सालायग्राया दा आबौथ' न'आव थाखाया नङा होमबा हाबा जालांबाय आइजोंल' खिन्थु भिडिअ शेयार खालामनाय मा खालामनायफोराव माने मोननैबा आइफन जाबा मोजां आरो ना जिखिजाया खम दामि सेकेन्ड हेन्ड गोनां 10-15 हाजारनि माने होनाङा कमेन्ट खालामबानो जाबाय दे दा गाहाम मोनदो होगोन नाखे खिन्थु निउ होनो हाया सेकेन्ड हेन्ड होगोन आरो ना 10-15 हाजार लोगोफोर दायो थांगासिनो नैखौ होनो थाखाय नैबे जाबाय केमेरा प्रटेक्टर लेन्स नै माने केमेराखौ माने एसे प्रटेक्ट खालामो आरो ना आरो धुला बाला बिदिनि थाखाय मोजां उननि बेक केमेरानि थाखाय आरो ना आरो बेजों लोगोसे नै खानाय लावजोब्बाय नि खानायबो सिनना फैनोसै निखौबो होना फैनोसै बेजों लोगोसे मोननैसो खामानि दोङो थ' बेखौ मावना फैनोसै आरो ना थ' लेट्स गो ना मोजां नांदों आरो ना दिनैसो माने सोलिनो मोननो थाखाय आरो बेनि सिगाङाव लोगोफोर 5 बोसोर आङो रियेलमि 6 प्र दं नोंथांमोननो भिडिअ खालामना देखायदोंमोन आरो ना थ' रियेलमि 6 प्र इज द लेजेन्ड फन होनना बुंनांसिगोन दा ओरैबायदि दाबो मोजां बेनि केमेराया थ' बे मोनसे आंनि थाखाय बेस्ट मबाइलमोन आरो ना बेनिखायनो आं सोलायाखैमोन होमबाबो एसे क्वालिटिया एसे डाउन मोनदोंलै मिस खालामना बुंनो ना थ' लोगोफोर बेक केमेरा वाइड एंगोल क्वालिटिया बोरै फैदो बेयाव एसे खोन्थाहरलाय आंनिया एसे लेन्सआव एसे फुरला दङ नामा बेक केमेरायाव आं बेखौ एसे साफा खालामनांगोन दायो थ' बेनिखाय एसे ब्लारि नुनो हानाय आरो ना दाबो जुम खालामदोंबा टप फैखायो शौ नै ओमफ्राय नै सिनगासिनो बेयाव होदला भिडिअ बिदिनो मटर सार थ' लोगोफोर नै दायो आं न'आव सफैबाय आरो ना थ' नै खानाय सिननाया बोरै जादों कमेन्ट खालामबानो जाबाय
जास्ट नर्मेल सिनबाय ओमफ्राय दिनै जों गामि खाथियावनो माने जों गामिया मोननै ना टटलापाराया 1 नं दोङो 2 नं दोङो जोंनिया जाबाय 1 नं दा 2 नं टटलापारायाव माने पाम्पलि आब'नि मोनसे थियाटार दङ नङा होमबा गासिबो मिथिखायो आइराखि थियाटार माने बेखौ लाबोनाय जादों आरो ना थ' थांनाय बोसोराव जों गामियाव लाबोदोंमोन थ' थांनाय बोसोराव आब'आ जोंहानावनो ओंखाम जाफैदों जोंहानावनो जेनेबा जेखिजाया आलासि जाफैदों आरो ना खिन्थु देग्लाय बे बेलेग गामिखाय फैनाय जायासै आरो ना होमबाबो दिनै नायनो थाखाय जोङो थांगासिनो आइजों आंजों जिहेतु गामिनि नङा होमबा गामिनि बाथौनिफ्रायनो खुंनाय जादों बेखौ थ' एज ए माने टिकेटथ' लाखाबाय थ' दायो आइजों आंजों माने रेडि आरो ना थियाटार नायनो थाखाय दा लोगोफोर देखागासिनो ना थियाटार थ' नै हराव बोरै कमेन्ट खालामनानै जाबाय आयौ जे मैला न'आव देखाने थ' लोगोफोर नैबे जाबाय हरनि क्वालिटि दै थ' दायो ओंखाम जानोसै जानानै मोजाङै थियाटारखौ माने देखायनोसै आरो ना आरो सम दङबा आब'मोनखौबो लोगो हमना जानोसै थाबाय था भिडिअ दे थ' लोगोफोर नै नैबे जाबाय केमेरा ओमफ्राय नै बेदर दङ थ' लोगोफोर नै एसे बेदर रानदोंमोन बयलार बेखौनो जानोसै मोनानि बरियानो जा गोथाव जागोन दा बरिया माय रिसिखौ फोरोंबावनांगौमोन बे जेनेबा मैगं गैया ने बिदिनो जानोसै बिदिनो जानोसै सिम्पोल खाना माथो आरोलाय सिम्पोल खाना दे थियेटार नायनोसै लोगोफोर बुंनो होनाय लोगोफोरलै दे लाजिलै नायनि खिन्थानोसै बिमाखै एदावनो गाननांसै आंनिया ओमफ्राय नै what a tasty smiling थ' लोगोफोर नै दायो जानोसै मजा खाना पुरा सिम्पोल जानाय बायदि संखायो आरो ना माने मैगं जेबो गैयाबा आरो न'आवलाय मा जाबाय आरो ना बेदर लाबाय बेदर रिसिखौ एसे बारा खालामबाय ओमफ्राय बिदिनो जानोसै आरो माथो आरोलाय नर्मेल खाना हाय दिनै फुङाव जानायलै फुङाव जाखानायानो फुङावबो खामजानो हाखायाखै इसेबां जादों हेभिनासो दायो सानसे रानखादो दिनै चियार्स दा लोगोफोर नै दे होलांसै ना दिनै माबाया थियाटारनि महन जाबाय आइराखि दिनै मा दोङो मिथिया नामखौ आरो ना सनि नामखौ दा थांबासो मिथिसिगोन आरो ना थ' होलांसै दिनैनिफ्राय बारा गोजान नङा जागोन ना 1 किल'मिटार जागोन 1.5 किल'मिटार जागोन आरो ना होलांसै देखायगासिनो मा जाया ना लेट्स गो दाय सफैबाय आइराखि थियाटार एसे बुंनालाय नोंथाङा दायो फैबाय मानसिफोरा दायो जाहांबाय बिराद हाल्लालै बे हाल्ला हेल' लोगोफोर नै आब'खौ लोगो मोनलायबाय मा मोनलाय जायगानि नामा टटलापारा सेकेन्ड जोंनिया जाहैबाय 1 नं नैबे सेकेन्ड आरो ना नै एबार बे बोसोराव एबार सेकेन्ड टटलापारायाव सफैलायबाय जा ओमफ्राय नै बेसां बार फार्स्टनि स्टार्टिंनिफ्राय बेजों 5टा बा 6टाहाय 5 6टा जाबाय आरो एकदम दुखुनांथाव देग्लाय थारमाने नायनायाबो खम जाबाय नायनाया खम जायाखै कमिटिया देग्लाय लाखिलायाखै बे इलेक्सनानो थियाटारखौ बिराद गाज्रि प्रभाब खोख्लैबाय थारमाने जेननाय देरहानायथ' थाखायो दा गामिजों गामि थारमाने देरहानायजों जेननायजों नायलायनो हालायलायाखै दाबो फेस टु फेस मोजां जालायाखै नालाय दा बिनि थाखायनो कमिटिबो ओंखारासै देग्लाय बुहुद खम बिराद गाज्रिथार कालसारखौ बिदि पलिटिक्सआव लाबोनाङामोनलै ना लाबोनाङामोन आरो कालसार एक्सट्राखाना दा जों दोनथ'गोन बायदिबो मोनलायलांबाय गोसोआ मानो होनबा नेक्स्ट इयारथ' दोना नैबे बोसोराव आरो बे बोसोराव दोननोसै बायदि मोनबाय गोसोआ मानो होनबा रावबो दुखु होआखै रायजोनि मानसिफ्रा बर'फ्राबो रावबो दुखु होआखै खिन्थु कमिटि ओंखारनाया टान जाबाय आरो टान जाबाय मानो होनबा ओंखारगौमोन नैबे इलेक्सननि थाखाय जेनग्राफ्रा देरहाग्राफोरजों नायलायनो हाला दा लिडारफ्रासो गामिनि मानसिफ्रा बिदि जानाङामोन पाब्लिकफ्रा बिदि जालायलायनाङामोन बिदा फंबाय उपाय गैया आरो ना दा बिराद गाज्रि खस्थ' जाबाय आरो देग्लायहाय हाथारासै थारमाने ओमफ्राय दिनै बिमा ना दिनै नायजाबा बिमा गाबोन गाम्बारि समफोरहाय दाखोन औ दा बरिया नेटवर्कआवथ' नोंथांमोननि गामियाव खाथि खाला दोङोबा आइराखि थियाटारा निस्सय नायबानो जाबाय दे बर' हेल्प होबानो जाबाय गासिबो नैबे जाबाय पेन्डेलनि स्टेजनि उनथिनि अनमेकिं जागासिनो दसे आरो 1 घन्टा उनाव देखायनोसै आरो नायजाबखो बिमाया फट' थिखांनायदो आब'जों सिख्लाफोरा ने एक्ट्रेसफोरा थ' लोगोफोर आं सिगाङाव देखायनि थियाटारनि बिहाइन्ड द स्टेज मा दङ नैयाव नै सिख्लाफोरा ने फट' थिखांगासिनो दे थिखां
एसे देखायनो र' माबा दोङो औ नैफोर जाबाय कामरा नै कटेजफोरा नैफोरावनो माने एसे एखामा आरो इसोरो दसेनो निजा दोङो नै मेन स्टेज निजा दोङो दामग्राफोर दोङो ओमफ्राय नैफोरावनो माने नैफोर जायगायावनो माने इसोरो फाइबार हमनानै थांनो गोनां जायो आरो दसे लागैनो ओमफ्राय सिगांथि दोङो माने नैफोरबो कटेज आयु नैफोरो आथिंफोरा हाबलांगासिनो नामा नैजा दोङो नै मेन माबाया ओमफ्राय नैबे जा पर्दा बेबायदि आरो थियेटारनि बिहाइन्ड द स्टेज सोर न'खौ कमेन्ट खालामबानो जाबाय दे दिनै आंनि भिडिअ'नि जायो सोर न'खौ फ्रायनो मिथिखायो नङा होमबा बुं खिथानो जाबाय आरो बेबायदि जोंनि आफादगिरि बिथांमोना फैसा इनकाम जादों ना इनकाम मालामाल बारे ओमफ्राय नै जागायनोसै आरो बेसेबां टाइम नांगौ आधा घन्टा आरो बारे थिगानो ना दे थिगानो बरिया मा होनदों माइक गोबाव जायो मथा मथि जागोन ना 9ता जागोन ना 9ता जागोन दायो बाजिगासिनो 8:30 बाहेराव बारा मानसि गैला सिगाङाव हाबफ्रामजोब्बाय नोंथां मा खबर हाबागासिनो हाबैसै ना गावनि हारिनि बेनोथ' सापर्ट नांगौ नङा होमबा गावजों गाव आरो आं नुदोंबो नोंथांमोननि भेगाव बियाव दुलाराय बाथौ गौथुमनि थियेटारखौ नायफैदोंमोन भेरगाव बियाबनि बे थियेटारखौ आं नायफैदोंमोन आरो थांनाय बोसोराव बिथांमोना जथेस्थ'खिनि मुलाम्फा जादोंमोन आरो बेनि गेजेरजों बियाबनि थानसालिनि माखासे खामानि मावना लानो हादों बिथांमोना आं बेखौ नुदों आरो बेखिनिखौनो आं खावलायबाय जाहाथे रायजो राजाफ्रा बाया मोजोमा जोंनिनो मोनसे नायल' जानो थियेटार होनानै आरो जोंनि जिहेतु बेखौ लाना फैदों बे हिसाबै बयबो फैनानै मददारि हेफाजाब होगोन आंनि फरायनायखौ आं दिनैसिम हाला होनफेराखैमोन आरो दा आंनि सिमां सुजुनायखौ आं अदाबाव सावजोबनांसिगौ आंनिबो आफानि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय तलगफोर दिन जाबाय नेक्स्ट डे तो थियेटारनि भिडिअखौ बारा होनाय जायासै आरो ना जास्ट आरो आइराखि थियेटारनि बिगोमा पाम्पुलि आब'नि बुंनाय बायदिब्ला देग्लाय मार्केटआ बहुत गाज्रि थियेटारनि बेलायाव आरो ना मानोना माने आब'नि बुंनाय बायदिबा आरो ना माने जि जालांनाय इलेक्सन तो बिनि थाखायनो माने बिदि प्रग्राम मोनाखै खोमा माने कन्ट्रेक्टआ बिदि जायाखै खोमा होननानै माने सानदों आरो बिथाङा माने कालसारखौ बिदि पलिटिक्सआव लाबोनाया बिराद गाज्रि जादों आरो ना माने बिदि जानाङाथों आरो फिउचाराव हारिमु माने मा मोनसे हारिनि सिनायथि मोनसे हारिनि आयनायाव जेरैबायदि नायबा जों गावनि मोखांखौ नुयो नङा होमबा बेबायदिनो हारिमुवा माने जोंनि हारिनि गासै माबाफोरखौनो देखायजोबो पलिटिक्स खालामनानै बिदि गावजों गाव गोरबि जानानै माने बेबायदिनो आंगो जोंनि आगोमा थियेटारफोरखौ माने एसे दुखु होनाङा आरो बेसेबां हायो जों बर'जों बर' सापर्ट होलायनांगौ आरो ना तो बेखिनियानोसैमोन बिनि सायाव आरो आंथ' माथो बुंबावनो नङा होनबा तो लासैनो मोजां जालांगोन बियो दासान्दि इलेक्सननि गरमा गरमि जानोबो हानाय खायफा गामियाव गोरोबलायाखै कमिटिफोरा जायनि जाहोनाव बिदि माने थियेटार लाबोनाय कमिटिफोरा माने गोख्रों जायाखै आरो तो जालांगोन लासैनो तो लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैनि भिडिअआ तो बयनानै लोगोफोर क्वालिटि बुंबानो जाबाय आरो ना तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे बेखिनियानोसैमोन दिनै भिडिअ बाय